खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर' हारिया गेलेनाय बादायलायनायावबो रावनिबो गेजेर नङा। मख'नो गोनांदि भारतनि सुपार मास्टार गेम्स एन्ड स्पर्ट्स फेडारेशननि बानजायनायाव गवायाव जानाय 8 फेब्रुवारिनिफ्राय 13 फेब्रुवारि 2024सिम सोलिबाय थानाय नेशनेल मास्टार गेम्सआव क'क्राझारनि गेलेगिरि नीला बसुमतारिया 55 केटेगरिनि सिङाव डिस्कास थ्र'आव सनानि मेडेल देरहानो हाना बर' हारिनि गोजौ मान लाबोनो हादों। नैथि रादाबाव दं एबिएमसुनि मावफुं आफादगिरि महिदुल इस्लाम आहमेदाजों लोगोसे एबिएमसुनि सा 68 मावथि आरो मददगिरिफ्रा UPPL दोलोआव जयनिं जायो। मख'नो गोनांदि बिटिआर सरकारनि समाजनि मोजां हाबा मावनाय एबा बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायखौ मोजां मोनना मोनसे समनि एबिएमसुनि गोख्रों दैदेनगिरि लाफिकुल इस्लाम आहमेदा असे फंबाय महिदुल इस्लाम आहमेदनि दैदेननायाव सा 60निबो बांसिन एबिएमसुनि बारग' मावथिफोरा UPPL दोलोआव मैया जयनिं जायो। क'क्राझार सहराव थानाय UPPL दोलोनि गाहाय मावखुलियाव गोदानै जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ दुंब्रुदै बरायदों UPPL दोलोनि आफादगिरि एबा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। मख'नो गोनांबावदि बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिसिनि MCLA माधब चन्द्र छेत्री आरो UPPL दोलोनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा। थामथि रादाबाव दं बर' खृष्टानफोरनि थाखाय जोबोद गिदिर गोजोनथाव खौरां। बे गोजोनथाव खौराङानो जाबाय मैया बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझाराव थानाय बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि सेन्टाराव गोदानै गंसे अडिट'रियाम लुफुंनो थाखाय 1.5 कौटि दान हरनो थाखाय खोथा होदों। बे बाथ्राखौ बिथाङा मैया थुक्राझाराव बाप्टिस्ट डेन'मिनेसननि बोसोरारि जुथुम्मानि गेवलां मेलाव गावनि बिबुंथियाव बुंथिदों। ब्रैथि रादाबाव दं आसाम बिधान सभानि बाजेट जुथुम्माया ब्रैथि सानाव आगान होनाय लोगो लोगो हादोरसानि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनज पेगुआ बृहस्पतिबाराव मिथिहोदोंदि हाइ स्कुल लिभिं सार्टिफिकेट आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादनि रेंकिं खान्थिखौ फैगौ सोलोंथायारि बोसोरनिफ्राय बोखारनाय जागोन। पेगुआ बुंदोंमोन HSLC आरो HS आनजादाव रेंकिं खान्थिया गोनांथि गैया मानोना रावबो रेंकिंनि फोरमानलाइजों जेरावबो साख्रि मोना। बे समावनो HSLC आरो HS आनजादफोराव रेंकिं खान्थिखौ फोजोबनायनि सायाव कंग्रेसनि MLA जाकिर हुसेना बुंदोंमोन दि जुदि बेखौ बोखारनाय जायो अब्ला फरायसाफोरनि गोसोआ लोरबां जागोन। बे रेंकिं सिस्टेमासो फरायसाफोरनि गोसोखौ थुलुंगा होयो बेनिखायनो बेखौ बोखारनो नाङा मानोना बिनि अनगा फरायसाफोरनि गोसोआ लोरबां जागोन होनना बिथाङा बुंबावो। बाथि रादाबाव दं थांनाय बृहस्पतिबाराव खुंजानाय मोनसे खौरां मेलनि गेजेरजों आम आदमी पार्टीआ आसामनि 3 लकसभा मासिनि थाखाय मावख'आरि महरै गावसोरनि बिजाथिफोरखौ बेखेवबाय। आपनि रायजो सभानि MP सन्दीप पाठकआ बिजाथिफोरनि मुंखौ फोरमायदोंमोन आरो मिजिंथिदोंमोन दि INDIA ब्लकआ बिथांमोनखौ बैफोर बियाबफोरनिफ्राय बिसायख'थि गेलेनो गनायथि होगोन। फोसावजानाय बिजाथिफोरा जाबाय डिब्रुगड़नि थाखाय मनज धनहर, गुवाहाटीनि थाखाय पवन चौधुरी आरो सनितपुरनि थाखाय ऋषि राज। पाठकआ बिसायख'थिनि थाखाय आद्रा थानाय सिमा गोनां समनि सायाव जिंगा फोरमायदोंमोन आरो गोरोबथानि सिङाव गोख्रै थिरांथा लानाय बिखान्थिखौ खावलायदोंमोन। बिथाङा गोख्रैयै बुंदोंमोन दि गोबां दान सोलिबाय थानाय सावरायनायनि उनावबो दासिमबो जेबो गोख्रों फिथाय मोनाखै होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।